गिबियावनो हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय नैबे ओनसोलजों लोगोसे बिटिआर बाखि रायजो राजाफोरखौ आङो खुलुमहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय जोङो लाइखुथा स्थापन खालामदो हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय थांनाय बोसोरफोराव जाबायदि जोङो गाजा गोमजायै हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा फोरबो जों नैबे सिथ्लायाव फालिबोबाय दङ। देग्लायबो जोङो 6 दिननि हाबाफारि लानानै 27 जानुवारिनिफ्राय 1 फेब्रुवारिसिम 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै जोङो फालिनो थाखाय दिनैहाय लाइखुथा स्थापन खालामदों। बेवहाय जोंहा बे 6 दिननि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो गोबांथार जोङो हाबाफारिफोर लानानै जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। जेरैबायदि जोंहा काबादि, भलिबल, आरज बादायलायनाय, मिस बिउटि आरो बिदिनो धोरोमारि सावरायलायनाय, लोगोसे जोङो जोंनि अनजालु फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम जों लेटार रिसार्च जों बेफोरबायदि गोबांथार हाबाफारि लानानै देग्लाय जोङो 6 दिननि जि हाबाफारि बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों। दिनैहाय हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथायनिफ्राय जोङो फोरमायनानै मोजां मोनगोन दि जोंहा 29 जानुवारि खालि नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिसा, जायखौ जोङो बर' सावथुन होननानै मुलुगनि महरगिरिफोर होननानै जों मिथियो, तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिसाया 29 तारिखआव नैबे जोंनि हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा जे 6 दिन जे जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों, दा बेवहाय 29 तारिखआवनो जोङो जोंनि प्रग्रामनि गेजेराव जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट जा बिसा बिथांमोननो जोङो सानसे बिथांमोननो जोङो प्रग्राम जोङो हगारनानै होदोंबा बेवहाय बिथांमोना खुंफुंगोन। आरो जोङो धोरोमारि जि सावरायनाय बा गेवलां मेल नैबे ओनसोलाव जोङो गासैबो बाथौ सिबिसुला, बे हिसाबै जोङो जोंनि बर' समाजनि जि बाथौ धोरोम जों बेखौ गासै रायजो राजाफोरनो आबुङै मिथिसार होनो जोंहा मोनसे थि जोङो गेवलां मेल लाखिनाय जादों। दा बेवहायनो जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद सार जों बिथांखौ थि खालामनानै दोनदों। लोगोसे जोंनि आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथां सारखौबो जों थि खालामदों। लोगोसे आरो जोंनि सेन्ट्रेल बाथौनि जे आलासि जोंनि गेजेराव सफैगोन, लोगोसे नैबे ओनसोलनि जायफोरानोखि इन्टेलेक्सुयेल एबा फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो माननि आलासि हिसाबै थि खालामनानै बर' बाथौआरि समाजनो एबा जोंनि रायजो राजाफोरनो जोङो गेबेङै बाथौनि सोमोन्दै फोरमायनाय मोनसे हाबाफारि एबा गेवलां मेलखौ जोङो 1 फेब्रुवारियाव लास्ट दिना जोङो लानाय जादों। लोगोसे हारिमु जोङो सानफ्रोमबो जोङो हारिमु आयदा जों बेफोरबायदि जोंनि नैबे हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा जे 6 दिनाव सानफ्रोमबो जोङो हारिमु आयदा जों लाखिनाय जादों। लोगोसे जोङो जे साननै जे जोङो गायक जोङो लाबोनो नागिरदों, जोंहा मा होनगोन बसुमतारी बिथाङाबो गायक, करुना मयराभा आरो अमर बर' बिथांमोनखौ जोङो नैबे जोंनि जा 6 दिननि जि हाबाफारि दा बेवहाय जोङो लाबोनाय जादों। जोंनि जा कालचार नाइट बियो हरफ्रोमबो जोंहा सोलिबाय थायो। हयथ'बा जायफोरानोखि नैबे 10 बोसोरनि आगोल नैबे जोंनि जा हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जे फोरबो फालिनाय बेवहाय बयबो लैहोर लैहोर फैदो आरो बिथांमोना नुलांदो। आरो देग्लायबो गुबुन बोसोरनिख्रुइ जे साबसिन जोङो खालामनो थाखाय जोङो थि खालामदों। जोंनि हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गासै रायजो राजाफोरखौ जोङो मिथिहरनो नागिरदों जे जोंहा 29 जानुवारि खालि जिहेथु बिसानि बे नैबे सिथ्लायावनो मोनसे प्रग्राम दङ। दा बेवहाय जेसेबांखि जोंनि महरगिरिफोर दङ, तामुलपुर डिस्ट्रिक्टनियानो जा अन्यान्य जेसेबांखि महरगिरिफोर दङ, बिथांमोना गासैबो जोंनि नैबे 29 तारिखनि जि हाबाफारि बेवहाय फैगोन। बेनिखायनो आं खावलायो जिहेथु जोंनि नैबे हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जि फोथाराव 29 तारिख खालि बिसानि मोनसे प्रग्राम दङ, बेवहाय गासैबो महरगिरि एबा एक्टर एक्ट्रिस गायक बिथांमोना फैजोबगोन। बेनिखायनो आङो
गासै बाथौ सिबिसुला एबा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि जा 29 तारिखजों लोगोसे जाखिनि 27 तारिखनिफ्राय 1 फेब्रुवारिसिम जि फालिनो जोङो लाहार फाहार खालामदो बेवहाय गाजा गोमजायै सानफ्रोमबो फैगोनखौ जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय।